guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय जोङो शिलंआवहाय थांनो नागिरदों सोर थांगोन आं दा नोंथांमोननो दिन्थिबाय थागोन नोंथांमोननो जेसेबां हायो दिन्थिनोसै स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो दाय फंबाया थांसिगोन लायनो ड्रागन फ्रुट्सखौ लाबोफा दे मा अखा हादो जों दा दङ बेयावनो ड्रागन फ्रुट्सखौ लाबोनो होदों बेखौ खेवना फैगोन नामा ड्रागन फ्रुट्सखौ लाबो माबा पावैनोसोबायलै एबार थांबा जाहैथारनोसै थाइजौआ दंना गैला मा थाइजौआ बैयाव दङ बे फख्रि गिदिरनिया गोथाव बियो हाननांगोन गोथाव गोखै नङा गोखै नङा इयो गोथाव गेसेम जानो दे सिरि गैला थाइनै थाइथामल' नुदों नैबे न'आ थाइसेबो गैला दे थांगासिनो अके मा होदो इयाव जानाय नायनो र' किविखौ जायालां मोजां नंगौ ना माबा उल्थाखौनो फैयो जादो बेखौला जागोन मा आंग्र' बेगर दंलै नै नोंसोर दै जानाया ना किउइ ना मामोन किउइ आंनि ड्रेसजों मिलायबावनायसो माइ किउइ ना मा होनोमोन बेखौ नायनो वाव जा मोजां मोनदों दे खेवनानै होनाय नै मोनसेखौ नेनो हायिनि जा गोबाव खालामदोंमोन आगैया नेनो हायिनि देनाय खेवनाय जा मोजां नुदों कालारखौ ड्रागन फ्रुट्स आंनि फेभरेट Oh my god! Thank you. इंलिशबो बुजिया ना? Thank you दे लाबोना होनायनि थाखाय. गाहायावनो दोननांगोन. मबेयाव दोनगोन दा? मार अखा हाबाय थादोंमोन नै. जोङो लामा ससेयावनो थांदोंमोन नालाय. ओमफ्राय जा साइज खा वाव गाइस नै दिनै बिराद foggy थार जायगाया नोंथांमोना गुफुर नुदोंना पुरा नै पुरा foggy is happening एक्सटेन्ड जाबाय खोमा सोरबा मा जाखोबा गारिसो हे मुख'नो हाबायना हायाखै आयौ wow foggy wow what a scenery guys Shillongआव पुरा foggy आरो ना पुरा fog जाजोब्बाय आइ थैबायलै आं लाजियो आङो wow dina diglang kipsi foto lang no raksi yung koslado di nanga please di raksi uyo ilicin foto lana digla foto lana jam mozang ka जायगाया नै सोरखौ जा मोजां मोजां दा जायगाया
मोजांथार ना Wah, malah istirahat foto cilik namun baik. Adi. Say hi. दैया जा मोजां मिथिंना हरलाय आयो नै दायो जोङो फैयै फैयै सेरापुन्जि मोनफैबाय सेरापुन्जिनि सेभेन सिस्टार वाटारफलावहाय नै नुदों नोंथांमोना जोमैया माबोरै दङ आयो जि खाथियावनो दङ जोमैयानो ओमफ्राय दसे उनावनो बे गैयाबो जागोन आरोना जा मोजांखानाय भिउआ मान दिनै मोजां मोनासै सेल्फि डेन्जार जननो देग्ला हनै नों मानो गसंनानै थादो सेल्फि डेन्जार जननो गोजौआव दिनै नोंसोर सानैया दिनै फार्स्ट टाइम फैदोंमोन ना माबायदि मोनखो नों खेबसे आं लामा फुजा गोजोनबाय ना गोजोनबाय बांलादेश अबेयो ओइ दा बांलादेश नुहुरलादि ओइ दा ताबां फैसा बाबु ओइयो ना गामि दंबावोसै गाहायाव ये दैमा खासे खोमालै मानाव ना नै जोङो दायो नायनो नागिरदों बायनकुलार्सजोंहाय पार हेड 10 रुपिस मानसियानो गैया ओमफ्राय बायनकुलार्सनि मेनफोरानो गैया माथो वाव मालायनिखौ दांनालै दा रायबा रायो बिसिनि मानसिफ्रा नुदों नुवाखै मानसिखौ नुवाखैबा मिलायनांगोन दां जानो माहा दङ नोंबो नायनोबा नै बेसे मानसिफोर दङ सोलोंजाजोब्बाय मानसि गैयालासिनो दै नायनाया मानसि गैयालासिनो नायनाया सोलोंजाबाय हनै ये मा बुस्थु ये क्या है ये मा बुस्थु देग्ला ये मा बुस्थु ए माबाया मा होनोमोनलाय बोरायावहाय दे खामलाय इउज खामलाय हर आं लाना होनो मबाइलखौ दे इउज खाम माखौ नुहुरो खेबसे नाहरनो नायनो मोजाङै नायनाय बायदि नुसोलाय खाथियाव नुथारदों नंगौ खाथियाव नुदो खाथिनिफ्राय नुदो माथो नुसो खाथिथारावनो जों बायदि
नोंलाय ओइथिं लावदुमा नायगासिनो नै ओइ लासैसो रायलायनांगौ मिथिबायना पियास अनियन मेगी जानो नागिरबाय आंनिया गुसु जाबासो जानो हागोनलै बुस्थुया बेरेयानो गोलैबाय साइड खामब्रा इखो ये सब नहीं चाहिए अभी इसका सब ऑनियन So दायो जोङो सेरापुन्जिनिफ्राय पल' अर्किड रिजर्टआव थांसै इयाव माबा मोनसे जाहैनोसै आरोना मोजां बुस्थु बेयावहायथ' मोजां बुस्थु जानो गैया नालाय दायो जों ओंखारबाय सिङाव हाबबोबाय जों दायो डिनार खालामलांगोन अ इनिफ्राय नुहुरो माथो हनै नायलाय आरो पापा फट' थिखोग्राया ओमफ्राय फट' थिखो मडेला नाया मानो दै आं लागोनलै गोलैलांगोन दे माबायदि मोनखो दिनै फैनानै गोसोखौ बा नैथिं नुहुरजोबो खोमसि नुबाय मोनानायखाय मोजांथार नैथिंबो थांजायो ना इयाव चिल खालामफैनो मोजांब्रा सिखारि सेवग्राफोरनि थाखायसो मोजां बे ओइलाय पथि साइडथिंसो बारा जायासै ओरैनो लाइटलि जाबाय आरो बाहेराव जालांसै दायो थांनोसै